दिनै जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा आसाम फुटबल टीम बेखौ जोङो बिटिआरआवनो प्राय देर माह धरि प्रेक्टिस खालामहोनानै दिनै बिथांमोनखौ गुबै फोथाराव माने गेलेनो थाखाय दावबायहोनाय जाबाय 21 फेब्रुवारिनिफ्राय अरुणाचलाव सन्टोष ट्रफिया जागोन बिनि थाखाय बिथांमोना गेलेनो थांगोन आरो जोङो बिथांमोनखौ दिनै थिनहरग्रोनाय खोथा जाहोना जाहैबाय अरुणाचलनि जि आर्टिफिशियेल ग्राउन्ड दङ जेराव मेन गेमा जागोन बेवहायनो बिथांमोनखौ सानबा जों प्रेक्टिस खालामहोनो नागिरदों आसामनि जि फुटबल हान्जा बेखौ गोख्रों जोङो महर होनो नागिरदों आरो बिनि थाखायनो जोङो बिथांमोनखौ आगुयै जोङो दैथायहरनो नागिरनाय जादों दिनै माबायदि मिजिं खालामदों जोङो मिजिं खालामदों ओरैनो आसाम फुटबल हिसाबै आवगायाव नाम दङमोन नाथाय गेजेर ससेयाव आसाम फुटबल बा आसामनि टीमा एसे लोरबां जादों नाथाय देग्लायनिफ्राय जोंनि डक्टर सांग्रां ब्रह्म गाहाय नेहाथारि आसाम फुटबल सन्था आरो नब कुमार दले मोनगोनां एमएलए आरो आसाम फुटबल सन्थानि मोनगोनां आफादगिरि बिथांमोननि दैदेननायाव गासैबो टुर्नामेन्टखौ जों खुंदों आरो बिनिफ्राय सन्टोष ट्रफियाव जि गेलेनो गोनां टीम बेखौबो जोङो मोजाङैनो बानायनाय जादों रोंगौथि गोनां कचारफोरखौ लानानै बिथांमोनखौ फोरोंनाय जादों आरो जों आसा खालामदों एबाराव आसामनि जि फुटबल टीम सन्टोष ट्रफियाव देरहासार जाना फैनानै जोंनि दुलाराय आसामनि थाखाय मोनसे मुंदांखा नाम खामायनानै लाबोनो हागोन जों बेखौ आसा थिदों। साबेसेसो बर' गेलेगिरिफोर बेयाव साब्रै साबासो दङ बर'फ्रा जों आसामाव स्पर्ट्सआव जोंनि बर' मानसिखौ नागारनानै जाया दा बेखायनो गासैबो इभेन्टआवनो बर' मानसिया दङ दा जोंहा बेवहाय एसिसटेन्ट कचआबो बर'आनो दैमालु बसुमतारी दा बे हिसाबै जोङो आसाम टीमावबो जोंनि बर' सुबुङा बा जोंनि बर' सेंग्राफ्रा जायगा मोननो हानाया जोंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा। सन्टोष ट्रफि जेनाखि फाइनाल राउन्ड बियो अरुणाचलाव 21 तारिखनिफ्राय जागायगोन दा जोंनि जेनाखि आसामनि टीम थांनाय गोबां दिननिफ्रायनो क'क्राझार साइ स्टेडियामाव प्रेक्टिस खालामबाय थादोंमोन एक मास धरि प्रेक्टिस खालामबाय थादोंमोन दिनै बिथांमोनहा थांनानै अरुणाचलाव एडभान्स थांनानै सानबा 6 दिन जिहेतु बाहाय आर्टिफिशियेल टार्फआव खेलाया जागोन बेनिखायनो आर्टिफिशियेल टार्फआव प्रेक्टिस खालामनो थाखाय दिनै जोङो एडभान्सै फ्लेग अफ खालामनानै हरबाय बिथांमोना दिनैनिफ्राय अरुणाचलाव प्रेक्टिस खालामहैगोन आरो 21 तारिखआव खेलाखौ गेलेगोन। माबायदि मिजिंथिदों गेलेगिरिफोरखौ दिनैथ' नायनो थाङोबा आसाम टीमाव ISL गेलेग्राबो दिनै जइन जाफैदों जोङो लानानै फैदों स्ट्रं खालामनो होननानै दा गिदिरथार टीम दङ जोंनि ग्रुपआव आसामनि ग्रुपआव सार्भिसेस टीम दं केरेला दं मेघालया दं दा बेफोर टीमजों देरहानांगौ एफाबां गोरलै नङा खिन्थु जोंनि आसामनि टीमा जेसेबां बायदि प्रेक्टिस खालामदों कचफ्रा जेसेबांनाखि एफर्ट होदों जोङो आसा खालामनो हायोखि जोंनि आसाम टीमाबो बेफोरबायदि गिदिर टीमजों कम्पिट खालामनानै देरहासार जानो हागोन होनना। फाइनाल गेलेनायनि थाखाय मिजिंथिदों नामा सार? फाइनाल गेलेनायनि थाखाय जों मिजिंथिदों मानो होनोबा जोंनि टीमाबो जथेस्थ' स्ट्रं जाबोदों जों प्रेक्टिसावबो नायदों प्लास आरो जिबायदि एक्सपिरियेन्स प्लेयारफोर फैदों दा बेखौ नायोबा जोङो रावनिबो खम नङा। सोर कचनि दैदेननायाव आसाम टीम हान्जाया साखाफारा? एकदम साखाफारा मानो होनोबा थांनाय कचआ जोंना शुभम राभा ए लाइसेन्स कच बिथाङा नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिजों दङमोन जोङो बिथांखौ बिनानै लाबोदों दा जथेस्थ' नायगासिनो दं एसिस्टेन्ट कच हिसाबै जोंहा दङ दैमालु बसुमतारी बि लाइसेन्स कच आरो लुसन सयकिया दं बिथाङाबो बि लाइसेन्स कच दा जथेस्थ' खस्थ' खालामदों आरो आसाम टीमा उथ्रिसारनो हागोन होननानै जों मिजिंथिनो हायो। मोनसे फोसावथाय 2024 निफ्राय 2025 मायथाइनि ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टार बेखेवदों। जायफोर बिमा बिफाफोरा सानसे थोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो बैसोर बिमा बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन। बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन। सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं, डिफारेन्ट टाइप्स अफ को-कारिकुलार एक्टिभिटिज, एज एप्रोप्रिएट कारिकुलाम, सेन्सरि एक्सपिरियेन्स, बेनि अनगायैबो हलिस्टिक डेभेलपमेन्ट, सेफ एन्ड फ्री लार्निं इनभाइरनमेन्ट, डेइलि उइकलि एक्टिभिटी रेकर्ड,
नेचार कर्नार, लाइभ CCTV सेक्युरिटी, इमार्जेन्सि फायार सेफ्टि एज वेल मेडिकेल किट, एयार कन्डिशनिं फेसिलिटि। बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन। बिनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638145487 एबा 9101156459 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन।